Mana pi? Jadi itu bukan jangan beda ya. Siang temu hidup niku. Halo teman-teman, namaste, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय ओमफ्राय दिनै फुजा दङ आरो न'आव ओमफ्राय फुजानि थाखाय नायसनबाय दङ ओमफ्राय मा खालामगोन नोंथांमोननो आं देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलाव लाइक शेयार साबस्क्राइब खालामना गालां आरो कमेन्ट हरनानै गालां आंबो बेक खालामफिनगोन आरो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय Lokal tadi nani berulai sama apa kan tahu kan? Oh, aku mau masuk. Iki riba nuniफोराबो हाबा मावालासिनो थांनो हायोना जोंनियाबाथाय न'नि ओंखाम सङाबा मायाबा जायाना दा बासिना मोनबा जानो हागोन दिनै बनानै बेरदो बन बेरदो A few moments later. Yo bilatio दै बाहाय बोहैखेराखै गावनि दैयानो उखार इमान बुरजा जाखाबाय दैयानो संग्रा मानसि खिथियाबालाय मारै जानोबा संग्राफोरा थिनांगोन ना होदो दै हो इमान थान्दा जायो हराव जासिगोन न दैया आलु Bazia gitu bu, jangan beda ya. Siang temu hidup niku. Bu, jangan beda. Dan ya ready saja nih salad, omelette, सबायजों ना, गंगार बोथिया, बयलार, ओमफ्राय बे लकेल दाउ, दानिया जाहोनोसै आरो गथ'फोरखौ ओमफ्राय बयखौबो जाहोनोसै गथ'फोरा फास जाग्रोबाय नों जानो हागोन नोंनो खाङाखैना आं फालौ होयो सुनानि र' फालौ बायल' होदोंमोन सुनानि आरे नोंनि बिलाइखौ जानाङा आलु सुदो बिलाइखौ न' लांना दोनखा नों खानाङा गिदिर फुजानि उनाव माने गथ'फोरखौ ओंखाम जानानै रुमाल गांसे राननानै फुजा ओमफ्राय गथ'फोरनो इदि बा फैसा होग्राया
गाव बासिना लागोन आरो 20 थाखाखौ दे थाइबा दे नैलाय राजा दामुना ओइ नोंसोर नुबाय दानिया थराखौ जाबाय जोंथ' बयबो ओंखाम मोनगोन Ha?